दुखु सैनांदों आबादारिफोरा। बिटिआरनि दाब दाब ओनसोलाव माइ आबादाव एम्फौनि गाग्लोबनाय। मुलि होसेयावबो एम्फौखौ जेबो खालामनो हायाखै माइ फिथाइनि बिदांखौ अरख्लाय अरख्लाय गालाङो। राहा गोथेदों आबादारिफोरा माइ फिथाइ मोनियावनो हानांदों एम्फौनि थाखाय। एम्फौनि मुंखौ फुर होननानै बुंदों आबादारिफोरा। राहा नागिरदों मा मुलि होयोब्ला एम्फौनि गाग्लोबनायनिफ्राय गोजानाव थानो हागोन। बाक्सा जिल्लानि गबरदना हालामनि सनफेरा गामिनि आबादारिफोरा। दा बर्तमान आबाद मावनानै बहुद दुखुआव गोलैना दङ। मानो होनबा बेबायदि एम्फौखौ बुथारनो हानाय मुलियानो दाबो बिस फान्दाराव नागिरना मोनाखै। आरो बायदिसिना मुलि होदो सिगांनि एम्फौदों मुलि थैग्रादों, खिन्थु इ एम्फौनि मुलियाबो बेखौ खाथि होनो हायाखै। दा बेनिखायनो सिसा अरख्लायनाय, बिदां अरख्लायनाय गासिबो सारा दुनि माबायाव फोथारावनो दायो मानसिफ्रा दुखु नांदो। मानो होनबा ओजों हालजों हमना ला बजायाव हाना दोनबा बजायाव जायो, आरो माइयावथ' माइ जाखाबाय, बजायावबो जायो। होमबा जों मा खालामनो? दा बिनि मुलिखौ आंनि मथे दिहुननांगौ आरो मा, आरो बेबस्था लानांगौ। हरनि समावसो अरफायोना? हरनि समाव जेब्ला 7थासो जायो अब्ला सायाव गाखोनानै अरो आरो मा बेबायदि। ओरैनो बेसेसो हरसेयाव अरफायो बायदि बिसोरो? हरसेयाव अरफायनोथ' बहुदथा थारमाने सानस्र' हाया। बेसेबां अरफाय माने दांसे माबायावनो बिदाङावनो एम्फौआ मानै माथाम। हमना ला होनबा हरसेयाव बिदांखौ बेसे दोनगौ? गरनै गरथामल' दोनो। मा एम्फौ होनो बेखौ? फुर होनना बुङो। जों फुर होनो। दा बे फुरखौ बुथारनो थाखाय मुलियानो दायो गैया, जों बिस फान्दाराव मोनाखै आरो मा। आरो आगोलाव जि बेला एम्फौनि मुलि दिहुनदोंमोन बेखौबो जों बाहायबाय, बेखौबो जों बुथारनो हायाखै। बेबायदि जादों आरो। खै बिगासो आबाद मावो नोंथाङा बे माइ? आङो दा बर्तमान आं 12 बिगा मावो। दा 12 बिगाखौबो गासिबो जाजोबा मा जागोन? बेबायदि आरो मा। सारा दुनिया रायजोफोरानो दा ओंखाम थाखाय गाबबाय दं। मानो होनबा बियो जेनेबा हमना ला बिगासे हायाव ओरैनो एम्फौआनो बिना आलाय सिलाय खालामनानै 2 मन, 2.5 मन, 5 मन इहालागैबो थालांनो हागौ आरो मा। जिमान दोनगोन इमान जागोन। दा बेखायनो गोथां गोब्राब नामनि हाबाय दङ मानसिफोरा। बेबायदि जादों। ओरैहाय दा रायजो राजाया खौसे जानानै बे एम्फौनि जिथु मुलिखौ माबायदि बुथारनो हागोन बिनि बेबस्थाखौ लानांगौ होननानै रायजोफ्रा बुंहरनांगौ आरो मा आंनि मथे ना बेबायदि। दा बेखौ मोनाबा जों मा खालामगोन? बेबायदि। दा बिनि थाखाय बे बेबस्थाखौ लानांगौ। माबायदि बिस फान्दाराव माबायदि कम्पानिया दिहुनो? जायगाया सनफैरा। सनफेरा? सनफेरा गामि बा गबरधना? गबरधना माबायाव गोलैयो, आनसलिकआव गोलैयो। माने गासिबो माने अरफायजोबदों ना? अरफायजोबदो सारा फोथारावनो आरो मा। बे गबरधना आनसलिकआवनो जाजोबदो। बहुद जादों, गुबुन गुबुन जादों। गुबुन जायगायावबो जादों? दा खोनादों सालबारि ओजों माबायावबो जादों, ओजों माबायावबो जादों, सोब जाजोबदों आरो मा। मुलि होदोंमोन ना नोंथां? मुलि होदों, खाथियाखैना नै दायो आं दा लानायानो मुलि होदोंमोन, खिन्थु थैयाखै एम्फौआ। मुलिबाबो थैया आरो? थैयाखै। दा बेखौ जों हमनानै दा खिथिबाय आरो एम्फौआ माबायदि। मा मुलि होबा थैगोन बायदि मोनो? माबायदि मुलिखौ थैगोनबा दा जों बेबायदि मुलिखौनो दा नागिरना मोनाखैबा बिस फान्दाराव मोनथ'वाखै। होमबाथ' मुलि होनायनि जेबो राहा गैया? राहा गैया। राहा गैयाबा होमबाथ' माइफोरखौ अरफायजोबगोन? अरफायजोबगोन, जाजोबगोन आरो मा।